खुलुमबाय आं दिनै गोबाव समनि उनावहाय भिडिअ लानानै फैदों आरो आङो दिनै सासे एक्स एनडिएफबि नि जानानै आं दिनै माखासे लोगोफोरनि सायाव आंहा दुखु दङ माखासे जायफोरानोखि रिहेबिलिटेसन मोनाखै आं बिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों दिनै जोंहा आंनि आंगो लोगो जायफोरानोखि एक्स एनडिएफबि दङ बिथांमोना जायफोरानोखि रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोना आंखौ भिडिअ बानायलाय आंखौ बेबायदि माने हांख्राय हरनायखाय आं दिनै भिडिअखौ बानायदों आरो आङो दिनै बुंनो सानदों जे जायफोरानोखि रिहेबिलिटेसन मोनलांबाय जायफोरानोखि मोनाखै माने गोबां फाराग दङ जायफोरानोखि दिनै मोनै थालांदों बिथांमोना मा जायफोरानोखि अरिजिनेल खस्थ' जाबोनाय एक्स एनडिएफबि जायफोर बिथांमोनानो दिनै रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै आरो आं बुंनो सानो जे दिनै मोनसे गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बयबो जोंनि एक्स एनडिएफबि लोगोफ्रा गावबागाव न'आव थाबाय बयबो गावबागाव लामायाव दिनै हान्थिलांबाय दिनै जे नोङो आमुक थुमुक नों मोनजादों मोनलोङाखै रावबो खबर लालायनाय बेबायदि सम गैलिया नाथाय दिनैनि बे समावहाय जा सोरखारा बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जे एक्स एनडिएफबि सेंग्राफोरनो माबा मोनसे थांना थालांनायनि राहा लामा बा माबा मोनसे बिजनेस मावलांनायनि माबा मोनसे राहा लामाजों माबा मोनसे अनसुंथाइ होदों दा बे अनसुंथाइखौ जायफोरानोखि खस्थ' जाबोनाय जेल जाबोनाय बुख्रुब जाबोनाय दा अरिजिन केडारफोरानो दिनै मोननो हायाखै दिनै आं बुंनो सानो जे जायफ्रा एनडिएफबि नङामोन बिथांमोनाबो जे मोनदों जाहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया जे जोंनि पकेटनिफ्राय थाङाखै मानोना सोरखारा होदों सोरखारा मोजाङै सिनायदों सिनायाखै बिथांमोननि खोथा नाथाय दिनै जोंनि जाय एनडिएफबिफ्रा जायफ्रा रिहेबिलिटेसन लायनो थांनाय समाव माने बिथाङा उदां उदां बेरायोमोन जायोमोन बे सेंग्राखौ नुखानायखा माने रिहेबिलिटेसन लायनो थांनाय समावहाय खावब्ला नुयोबा हाब बिथाङा माब्लानि एनडिएफबिमोनलै नै बेबायदि माने नुहैदों जाहैदों आरो जों मेगनजों नुनाय दङ गोबांखौनो जों नुबाय नंथारि मानसिफ्रा मोनदों अब्ला जोंनि अरिजिन केडारफोरा मानो थालांनांगौ दिनै बिथांमोनाबोथ' थाब मोननांगौ थाबैनो बिथांमोनाबो मोननांगौ जुदि नंथारिफ्रानो मोनदोंब्ला जोंनि अरिजिन केडारफोरा मानो थालांनांगौ बिथांमोनाबोथ' थाबैनो मोननांगौ दिनै बिथांमोनहा जेनेबा मोनसे आसा दङ जे सोरहाबा बुख्रुब जानाय देहा बिथांमोनाबो दिनै बेराम नायनो बा न'खर एसे सुंस'गोन नामा बेजोंहाय बयबो आसा फारिनानै दङ सोरखारा होगोनखौ दिनै बयबो मिजिं थिनानै दङ जे माबा मोनसे जोङो बेखौ मोनोब्ला जोङो माबा मोनसे राहा लामा जों लालांनो हागोन गावनि आथिङाव गसंलांनो नाथाय दिनै जोंनि एक्स एनडिएफबिफोरा गोबाङानो मोननो हायाखै दिनै बुंनाय बायदिब्ला जायफ्रानोखि नंथारिफ्रा मोनदों दिनै जायफ्रा दिनै एनडिएफबिनि मुङाव लोगोसे थानानै आरो नंखाय बाखायाव एनडिएफबिनि मुङाव जायफ्रानोखि जोबथेसालियाव थाबोबाय बुख्रुब जाबाय दिनै बिथांमोनाबो मोननो प्रयजन दिनै जोंनि जा बिटिआर गभर्नमेन्ट सोलिबाय थादों बिनि आन्दारावनोथ' भेरिफिकेसन जादों दिनै भेरिफिकेसना माब्रै जायो दिनै नायबिजिरनांगौमोन मोजाङै बे नंगौ नङा मा बेथ' जायफ्रा मावदों बिथांमोननिनो गोरोन्थि दिनै भेरिफिकेसना दिनै सोरबा सासे एनडिएफबि नंथारगौब्ला सोरबा सासे एक्स एनडिएफबि नंथारगौब्ला बेखौ बबेबा सेन्टार गलायाव सोंब्लाबो मिथिगोन बबेबा गामियाव सोंब्लाबो मिथिगोन नोंथांमोननि एरियायाव एक्स एनडिएफबि सोर दङ मोनथिखायो अलरेडि दिनै जोंनि एक्स एनडिएफबि जाय अरिजिनफोर बिथांमोनखौ मोनथिखायो दिनै मानो मोननो हायाखै दिनै जायफ्रा नंथारि बिथांमोनखौ माने बैयाव सौग्राव हैलायनायाव नुदों आरो गोबां गामिनि मानसिफ्रानो बुंदों माथो नंथारिफोरानो मोनदोंलै जोंनि गामिनियाबो मोनदोंलै बेबायदि बाथ्राया माने गोबां बेरखांदों आरोना खिन्थु दिनै जेखियानो जा जोंनि पकेटनिफ्राय थाङाखै जोंनि एक्स एनडिएफबि जायफोरानोखि थालांदों आंनि आंगो लोगो जायफोरानोखि दिनै खस्थ' खालामबोनाय बिथांमोना थाबैनो मोननानै गावनि माबा मोनसे थांना थालांनायाव बिजनेस मावनो माबा मोनसे राहा लामा मोनो खोमा बे अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ बिथांमोननोबो आरो सोरखार जाय सालायदों बिथांमोनाबोथ' बर' हारिनिनो दावहा होबोग्रा गोनजा जायफ्रा सोरखार सालायबाय थादों बिथांमोनाबो एसे साननाया गाहाम जायफ्रा दिनै पावाराव दङ जायफ्रा दिनै सोरखार दैदेनबाय थादों जायफ्रा सोरखार सालायदों साफा बिथांमोनाबो रायजोफोरानो मिथिखागौ नोंथांमोनाबो मिथिखागौ जोंबो मिथिखागौ साफा बर' हारिखौ उदां अखोराङाव थिखोनायनि आरो गेरेमसा मोनसे महर गाब जोंनि बर' हारिखौ सिनायथि होनायनि खामानि मावग्रा साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा अब्ला जोंनि एक्स एनडिएफबि जायफोरानोखि दावहारु लोगोफोर जायफोरानोखि जिउयै माहामै दिनै हाग्रा बंग्रा थानानै दिनै खस्थ' लाबोदों बिथांमोनखौ ओरैनो बुजिखानांगौ बिथांमोनाबो हारिनि मावग्रा दिनै बुजिनानै बयबो माने दुखु दाहा सैसोनानै थानांनाय जायफोर जोंनि एक्स एनडिएफबि लोगोफोर अनसायदो आरो बयखौबो जे माबा मोनसे जिउआव थांना थालांनायाव राहा लामा मोनो जेन बे जायफोरानोखि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ साननानै थाबैनो बिथांमोननोबो रिहेबिलिटेसनखौ होयो जोंहा लोगोसे डियार नाब्ला सार
रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै दुखु दाहा लानानै दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ आरो दिनै बिथांनि नाजानायावनो गोबाङा गोबां दैदेनगिरि महर मोनलांबाय दिनै बिथाङानो फाउन्डेसनमोन बिथाङानो दिनै नों आं जायफ्रानोखि दैदेनगिरि जालांबाय बिथांमोनखौ दैदेनगिरि महर होदों दिनै बिथांनि थाखाय माने खामानि मावनांगौ आरो बिथांखौ जे अनसायनांगौ बे बर' हारिनि साफा साफा बर' रायजो राजाहाबो बिबान दङ बा बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बयहाबो बिबान दङ मानोना बिथाङाबो गावनि पार्सनेलनि थाखाय दिनै दावहा होआखैमोन बिथांमोनजों लोगोसे जे जोबथेसालियाव गोबाङानो दिनै जिउ साजा मोननाय मानसिबो दङ दिनै बिथांमोनखौ जोङो बर' हारिनि गेजेराव माबोरै लाबोनो हागोन बिथांमोनाबो नों आरो आंनि थाखायसो दिनै दावहा होदोंमोन बाहागो लादोंमोन दिनै ओरैनो नंखायै नङामोन दिनै 4 लाख थाखा बा दिनै एनडिबिफोरा एक्स एनडिबिफोरा रां रुफानि दिनै दावराव खालामदों गोबाङानो राजखान्थिखौ लानानै गोबां बाथ्रा बुङो नाथाय जायफोरा दिनै एक्स एनडिबि न'खर नङैनि मानसिफोराबो दिनै जिनाहारि खालामजानाय दङ आंनि न'खरा रां रुफा मोनथोंसै आं जिनाहारि जानोसै होननानै बिथांमोना जिनाहारि जायाखैमोन आंनि न'खरा फैसा मोनथोंसै आङो थैलांनोसै आं गावथारजानोसै गावथारजायाखैमोन दिनै हारिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामदोंमोन जिउ दान होदोंमोन दिनै जायफोरानोखि जोंबो दान्दिसे समबाबो हारिनि खामानि मावनायावहाय जोङो सासे एक्स एनडिबि हिसाबै बा जों एनडिबि हिसाबै जोङो खामानि मावबोदोंमोन जोङो बै समाव गावथारजायोमोनब्ला थैयोमोनब्ला दिनै जायफोरा थैनानै थांबाय बिथांमोनखौ बै आमुग गामिनि एक्स एनडिबिमोनलाय थैलांबाय बिब्दिल'सो बुङो दिनै सोरनिबा एक्स एनडिबिनियाथ' मुंख्लं खाम्फायानो दिनै लुजायाखै दिनै आरो गोबांखौ गोबां जोङो निउस मिडियायाव नुगासिनो मार्टियार्स मुंख्लं न'खरफोरनो आमुग होबाय थुमुग होबाय नाथाय दिनै जोङो एक्स एनडिबि हिसाबै अबाव मुंख्लं दङ अबाव मुंख्लं गैया जों मिथियो रावबो दिनै एक्स एनडिबिनि मुंख्लंफोरा दिनै अनसुंथाइखौ मोननो हायाखै मार्टियार्स फेमिलिफोरा दिनै मोननो हायाखै खबर लायो जोंफोरनियाव सोङो जे माब्रै जाबावगोन मा जालांगोन दिनै खारन सोरखारा होगोन माबा मोनसे जे थैनायफोरनो आमुग होनोसै थुमुग होनोसै नैबेबायदियावहाय दिनै बयबो मोननो आसा नाथाय रां रुफानि एनडिबिया एक्स एनडिबिफोरा दावहा होआखैमोन बे सैथो बाथ्रा आरो रायजो राजा आइ आफा गासैबो दिनै बे बाथ्राखौ मिथिखागौ दिनै जोङो सैथो गोसोजों जोंनि जायफोर आंगो लोगो बयबो दावहा होदोंमोन थैनायखौ गियामोन जोबथारनायाव लोगोफोर आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय आरो आंनि सुंद' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।